बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जों सोंनाय बिदां 3.4 इनिनो 2 नि रमान नाम्बार 5 खौ बानायगोन। थांनाय थाखोआव जों 2 नि रमान नाम्बार 4 सिम बानायदोंमोन। दा सिगांनि अबेबा थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैब्लाथाय आं बैफोर भिडिअफोरनि सिगांनि मोनफ्रोम भिडिअफोरनि जिथु लिंक बेखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों बैफोर भिडिअफोरखौ गोसो बायदि नायहैनो हागोन। दा आङो दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांसै। इयाव होनदों ओरैबायदि जे गंसे भारा होग्रा लाइब्रेरिया गिबि सानथामनि थाखाय मोनसे थि मासुल दं आरो बेनि उननि सानफ्रोमबोनि थाखाय उफेरा मासुल दं। सरिताया गांसे बिजाबखौ 7 सानसिम लाखिनायनि थाखाय 27 रां होबाय आरो सुसिया सानबानि थाखाय बे लाखिनाय बिजाबनि थाखाय 21 रां होबाय। थि मासुल आरो मोनफ्रोम उफेरा साननि मासुलखौ दिहुन होनना बुंदों। माने लाइब्रेरियाव मा जायो जे बिजाबखौ लांबाय सोरबा न'आव जुदि सानथामल' लाखियोब्लाथाय अब्लाथाय मा जि सानथामनि थाखाय थिक मोनसे फिक्स मोनसे मा दङ थि मासुल दं आरो ना। थि मासुल दं। थि मासुल दंखायो सानथामनि थाखाय गिबि सानथामनि थाखाय। इनि उनाव सानथामनि उनाव जेसेबां बारा लाखिगोन मोनफ्रोम साननि थाखाय बेसे थि आरोबाव उफेरा साननि मासुल दंबावो आरो माने मोनफ्रोम उफेरा साननि थाखाय मासुल हमना ला सासे हमना ला थि मासुल आरो ना सानथामनि थाखाय हमना ला इयो जेनेबा 10 रां होनांगौ आरो सानथामाव बेसे 10 रां होनांगौ। इनि उनाव हमना ला सासे इयो बेसे सान 7 लाखिबाय आरो सासे मानसिया सान 7 लाखिबाय 7 सान अब्लानिया हमना ला उफेरा मासुलखौ हमना लाबाय जे थाइथाम आरो उफेरा मासुला थाइथाम अब्लाथाय मा जागोन इ सान 7 निनो नैबे सानथाम खिनियाथ' बेसे 10 राङावनो खारग'बाय इयो अब्लाथाय 7 साननि सानथामखौथ' इयो 10 राङाव खारग'गोन नंगौना अब्लाथाय बेसे आद्रा थाबावगोन सानब्रै बारा थाबावगोन ना अब्लाना इ सानब्रै बारानि थाखाय इयो मा खालामनांगोन सानसेयावनो थाइथाम फरायलांबाय थानांगोन आरो अब्लाथाय बेसे जाहैगोन सानब्रै एक्सट्रा जाहैबाय नालाय ना 3 सानसेयाव थाइथामै सानब्रै बारा लाखिबाय नालाय 3 सानजाब्रै बेसे 12 सानब्रै एक्सट्रानि थाखाय आरो सानथाम जे एक्सट्रा सानथाम जि फिक्स ना सानथामनि थाखाय जि फिक्स रां बेखौ दाजाबनांगोन आरो दाजाबबा बेसे जाबाय टटेल 22 थामहिनबा 22 रां होनांगोन बेफोरबायदि आरो माने सानथामनि थाखाय माबा मोनसे थि मासुल ओमफ्राय सानथामनि उनाव ब्रैथि साननि थाखाय माबा मोनसे मासुल होनांगोन बाथि सानावबो बै मासुलखौ होनांगोन द'थि स्निथि दाइनथि जेसे गोबाव लाखियो एसेबांनो फाइन माने सानफ्रोमबोनि मोनसे उफेरा साननि मोनसे मासुल होबाय थानांगोन आरो एक्सट्रा फिस होबाय थानांगोन। दा बेखौ जोङो हमना लागोन गिबियावनो जे थि मासुला बेसे मोनफ्रोम उफेरा साननि मासुला बेसे बेखौ हमना लागोन जों गिबियावनो लानोसै हमना लाबाय थि मासुल हमना लाबाय थि मासुल समान जेनेबा एक्स रां जाहैबाय आरो ओमफ्राय आरो मोनफ्रोम उफेरा साननि मासुल इक्वल्स टु जेनेबा वाइ रां आरो मोनफ्रोम उफेरा साननि थाखाय बेसे नांगोन इयो वाइ रां होनांगोन आरो ओमफ्राय गिबि सानथामनि थाखाय बियो बेसे एक्स रां होनांगोन अब्लाथाय जों नायनि सोंथिखौ नाय बेयावथ' थि मासुल होनांगौ होननानै होखाबाय आरो बेनि उननि सानफ्रोमनि थाखाय उफेरा मासुल दं होनदों नाय सरिता नै बेनिफ्राय फैगोन सोंथि बायदियै होननानै लिरगोन जों सोंथि बायदियै मा होनदों सरिताया गांसे बिजाबखौ 7 सानसिम लाखिनायनि थाखाय 27 रां होबाय होनना बुंदों बेसे सान लाखिदो 7 सान अब्लाथाय नाय
जायखिजाया गिबि सानथामनि थाखाय बेसे x रांखौ होखाथारनांगोन ओमफ्राय बेसे 7 सान लाखिदो ना 7 सान लाखिदो आरो बियो 7 सान लाखिदो इयो ओमफ्राय 7 साननि थाखाय इयो मा होनांगोन 7 सानावब्लाथाय इया मा जाहैबाय जे फार्स्टआवथ' मा x राङा खैदिननि थाखाय इयो सानथामनि थाखाय बेनिखायनो 7 निफ्राय 3 खौ माइनास खालाम मानो होनबाथाय नै सानथामनि थाखाय बेसे रां x रां ओमफ्राय जिखिनि आद्रा थाबाय थामहिनबा 7 निफ्राय 3 खौ दानख'ना 14 सान एक्सट्रा थागोन ना बै एक्सट्रा सानब्रैयाव बेसे लागोन y राङै लागोन सानसेयाव बेनिखायनो सानजाब y माने माबायदि इ समान बेसे रां होनांगोन इयो 27 रां आं खेबसे खोन्थाना होबावदो नाय माने इयो टटेल बेसे 7 सान लाखिदो 7 सान लाखिनानै बेसे रां होनांगोन 27 रां होनांदो सरिथाया अब्लाथाय माबोरै जादो इयो नाय एक्सआ मा एक्सआ जाबाय फार्स्टनि सानथामनि मासुला बेसे x रां ओमफ्राय 7 सान टटेल लाखिदो नालाय जिहेतु सानथामनि थाखाय नैबे x रांखौ होखाबायानो अब्ला आद्रा बेसे सान थाबावगोन 7 निफ्राय 3 खौ दानख'बा सानब्रै थाबायना बै सानब्रैखौ इयो बेसे राङै होनांगोन y राङै सानसेयावनो y रां इदि होलांबाय थानांगोन आरो इदि होयोब्लाथाय टटेल बेसे होनांगौनो इयो 27 रां होनांगौनो अब्लाथाय दा इखौ जों साजायब्लानो मोनसे समानथाय मोनगोन x थाबाय नै प्लास थाबाय 7 निफ्राय 3 थांबा बेसे 4 ओमफ्राय y is equals to 27 इखौ से नाम्बार समानथाय खालामबाय आरो सासेबाव मा नाम इयो आरो सुसिया सानबानि थाखाय बि लाखिनायनि बिजाबनि थाखाय 21 रां होनांबायनो सुसिया फिक्स सानथामनि थाखाय x होखानांगोन टटेल बेसे दिन लाखिदो 5 दिन लाखिदोनो दा 5 दिन लाखिदोंब्लाथाय सानथामनि थाखायथ' बेसे x रां होखागोन नालाय बेनिखायनो -3 सानथामखौ माइनास खालामना हो अब्ला सानबानिफ्राय सानथामनि थाखायथ' x राङाव गबायो ओमफ्राय आद्रा बेसे दिन बांसिन लाखिखैयो सानबानिफ्राय सानथाम थांबा बेसे साननै बारा लाखिदो बै साननै बारायाव बेसे होनांगोन उफेरा साननि मासुल हिसाबै y राङै होनांगोन बेखायनो सानजाब y आरो इफोरबायदि होना बेसे रां होनांगौ नै बियो 21 रां होनांगौनो समान 21 माने मा होनना बुंदो जे सुसिया 5 सान लाइब्रेरिनि बिजाबखौ लाखिनायनि थाखाय बेसे नांदो 21 रां होनांदो आरो 21 राङाव माबोरै जादो इयो जेनेबा सानबानिनो सानथामनिखौ x राङाव गबाय ओमफ्राय x राङाव गबायबाथाय 5 निफ्राय 3 माइनास खालामा बेसे 2 मानोबा साननैबाव बै साननैबावखौ बेसे y राङै होनो गोनां जादो आरो इयो y राङै होनायाव बेसे जादो टटेल 21 जादो अब्लाथाय दा इखौ जोङो साजायनानै 2 नाम्बार समानथाय खालामगोन x आ x थाबाय 2 प्लास थाबाय 5 निफ्राय 3 थांबा बेसे 2 ओमफ्राय y थाबाय इक्वल्स टु नैबे 21 थाबाय होमबाथाय बेसे थाखैयो 2 नाम्बार समानथाय अब्ला दा जोङो से आरो 2 निफ्राय x आरो y नि मान दिहुनगोन x आरो y नि मानखौ बोरै दिहुनगोन जोङो खोमोनाय आदब बाहायना x आरो y नि मानखौ जोंखौ दिहुननो बेनिखायनो जोङो खोमोनाय आदब बाहायनानै x आरो y नि मानखौ दिहुनलांनोसै दा खोमोनाय आदब होनना लिरनि खोमोनाय आदब दा जों खोमोनाय आदबजों दिहुनगोन इखौ खोमोनाय आदबनि थाखाय मा खालामनांगौ जोङो x नङाबा y नि थादेरा समान जानांगौ आरो ना दा इयाव नायबाय जोङो x नि थादेरा जेबो गैया माने 1 x नि थादेरा जेबो गैया माने 1 x नि थादेरा जिहेतु 1 नालाय बेनिखायनो दानख'ना होयोब्लानो मा जागोन x जों x केन्सेल थांगोन थामहिनबा 1 निफ्राय 2 खौ माइनास खालामबानो आगसिनिफ्राय आगसिनिया दानख'गोन 1 नि आगदानिफ्राय 2 नि आगदानिया दानख'गोन अब्लानो x केन्सेल जानानै y नि मान ओंखारलांगोन आरो होमबाथाय खोमोनाय आदबाव जों मा खालामसै से दानख' 2 खालामना होगोन से दानख' 2 खालामबा मा जागोन से नि आगसिथिं मा दं x प्लास 4y मोनसे ब्रेकेटाव दोनबाय दानख' नालाय दानख'सिन फैखाबाय 1 माइनास 2 नालाय ना 1 माइनास 2 खालामदो नालाय नैबेनिफ्राय नैबे दानख' जागोन नैबे मा x प्लास 2y इकुवेला थाबाय गेजेरनि इकुवेला नै एबार 1 नि आगदाखै 27 दं दानख' 2 नि आगदाखै मा दं 21 जों मा खालामदो 1 माइनास 2 नालाय नैबे 1 नि आगसिनिफ्राय 2 नि आगसिखौ दानख'दो नै दानख'बायना आरो नैबे 1 नि आगदानिफ्राय 2 नि आगदाखौ दानख'दो 27 निफ्राय 21 दानख'बाय नै दानख'नांबाय अब्ला मा थायो जोङो ब्रेकेटफोरखौ सेफायना होब्लानो
जोंहा y नि मान ओंखारलांगोन आरो नै ब्रेकेटखौ सेफायबाय x + 4y माइनास थाबाय x थाबाय माइनास इनटु प्लास माइनास ओमफ्राय 2y थाबाय आरो नै 27 निफ्राय 21 थांबा बेसे 6 27 निफ्राय 21 थांबा बेसे 6 अब्लाथाय मा जाबाय इयाव नै प्लास x माइनास x केन्सेल मा थाखो इयाव प्लास 4y माइनास 2y माने 4y निफ्राय 2y खौ माइनास खालामना होबा प्लास 4y निफ्राय माइनास 2y थाङोब्ला बेसे जागोन मोनब्रै y निफ्राय मोननै y थांबा बेसे मोननै y थागोन 2y थागोन आरो जों बेसे 6 दं y खौ लाखिना हो मा जागोन होनबाथाय y जो थानाय जाय 2 दंमोन ओजानि 6 खौ रानैसिगोन नै 6 खौ रानैबाय 2 आ अब्ला y आ बेसे जाखो 2 जो 6 रानबा बेसे 3 थामहिनबा y आ 3 y माने मामोन मोनफ्रोम उफेरा साननि मासुल मोनना थामहिनबा एक्सट्रायै सानथामनि बारा लाखियोब्लाथाय मोनफ्रोमबो उफेरा साननि थाखाय 3 राङै होनांगोन आरो ओमफ्राय उनाव दा थि मासुलालाय बेसे इखौ दिहुननो थामहिनबा x खौ दिहुननो थाखाय मा खालामो जोङो 1 नाम्बार समानथायाव फज'ना होनि 1 नाम्बार समानथायाव मा दंमोन जोंना दानिया रैनालिनि दानिया नाय 1 नाम्बार समानथायाव मा दंमोन जोंना 1 नाम्बार समानथायाव नैनो दंमोन दे x + 4y ओमफ्राय ओजोंहा 27 आ दंमोन आरो इ जाबाय 1 नाम्बार समानथाय 1 नाम्बार समानथायखौ नायबाथाय गम मोनगोन आं 1 नाम्बार समानथायखौ लिरना लादो x + 4y = 27 दंमोन दा इयाव जोङो y नि मानखौ फज'ना होनि नाय x थाबायना प्लास 4 इनटु y आ बेसे y आ जाबाय नैबे 3 y नि जायगायाव 3 होबाय ओजा 27 थाबाय x थाबाय प्लास नै 4 इनटु 3 बेसे 12 ओमफ्राय इयो 27 दं आगदाखै 4 इनटु 3 12 x आ x थाबाय प्लास थाबाय 4 इनटु 3 12 इक्वल थाबाय 27 थाबाय एबार x खौ लाखिना हो x खौ लाखिना होबा मा जागोन ओजा 27 थ' दंखायोआनो प्लास 12 आ ओजों थांबा माइनास 12 जाहैबाय अब्ला x 27 निफ्राय 12 थांबा बेसे 15 थामहिनबा जोंना थि मासुला x मोन नालाय ना बेसे 15 रां जाबाय बेनिखायनो जों लिरनोसै बेनिखायनो थि मासुल x = बेसे 15 रां आरो मोनसेया मामोन मोनफ्रोम उफेरा साननि मासुल आरो मोनफ्रोम उफेरा साननि मासुल मोनफ्रोम उफेरा साननि मासुल माने y बेसे y आ बेसे ओंखारदोंमोनलाय 3 ओंखारदोंमोन जोंना 3 रां बे आरो अब्लाथाय जोंहा गासै फिननाया खालामबाय थि मासुला 15 रां माने गिबि सानथामनि थाखाय 15 रां होनांगौ आरो मोनफ्रोम उफेरा सानथामनि बारा लाखिबा मोनफ्रोम सानावनो थाइथाम फाइन होलांबाय थानांगौ आरो बेखिनियानो जाबाय दिहुननो गोनां जोंनि फिननायमोन दा अब्लानिया जोंहा नैबे 2 नि रमान नाम्बार 5 आ जोब्बाय आरो 2 नि रमान नाम्बार 5 जोबनाय लोगो लोगो जोंना सोंनाय बिदां 3.4 नि मोनफ्रोमबो सोंथियाबो जोब्बाय आरो बेजों लोगोसे आङो गासैखौबो साबायखर बावना दिनैनि नैबे सुंद' थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।